खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ प्रमिला रानी ब्रह्मनि सोंथि रनजित दासनो मानो रिपर्ट कार्ड होनांगौ। क्वारेन्टाइननिफ्राय खारखुमालांनाय साथाम कर'ना बेमारिफोरखौ हमबाय। 180 किल'मिटार गोख्रैथिजों फैगासिनो आम्फान साइक्ल'न आसामाबो हाई एलार्ट। 1 जुननिफ्राय गं 200 नन एसि रेलगारि खारहोनो थामथिम। क्वारेन्टाइन सेन्टाराव ओंखाम हैनो थांनानै नखरसेनिनो सा 6 सुबुङा कर'ना सन्देरजादों। मुम्बाइ फिल्म इन्डास्ट्रिनि खामानिखौ जागायफिननो गनायथि बिदों। मा 90 जिबौ बुथारग्रा आबादारिया आयेननि साजा मोनगोन। दानिया आबुं रादाब। जथायारि दोलोनि गासैबो एमएलएफोरखौनो गावबा गावनि रिपर्ट कार्ड गथायनो बिजेपिनि आफादगिरि रनजित दासआ बिथोन होनायनि हेंथायै खुद्रिदों। बिपिएफनि दैदेनगिरि आरो मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ मख'नो गोनांदि 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव टिकेट मोननो थाखाय जथायारि दोलोनि गासैबो एमएलएफोरा गावबा गावनि खामानि मावनायनि रिपर्ट कार्ड जमा होनांगोन होननानै समबारखालि रनजित दासआ बुंदोंमोन। रनजित दासनि हेंथायै मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बुंदों दि मा रिपर्ट नांगौ सोरनो नांगौ माबा रिपर्ट नांगौब्ला जों जोंनि दोलोनि हाइकमान्डनो होगोन। रनजित दासनो मानो जोंनो टिकेट होयो ना होआ बेखौ दोलोनि हाइकमान्डआ थि खालामगोन। बेयाव रावनिबो बाथ्रा सोलिया। बबेखानि मन्थ्रि हिसाबै माबा रिपर्ट बियोब्ला गिबि मन्थ्रिनो गथायगोन। बिजेपिनि आफादगिरि रनजित दासनो मानो रिपर्ट होनो जोंनि गाहाया गिबि मन्थ्रियासो रनजित दासआ नङा होननानैबो प्रमिला रानी ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। सुरुहजाय स्टेडियाम क्वारेन्टाइन सेन्टारनिफ्राय खारखुमालांनाय साथाम कर'ना बेमारिफोरखौ हमनो हाबाय। मख'नो गोनांदि मंगलबारखालि कभिड-19 पजिटिभ मोननायनि उनावनो सुरुहजाय स्टेडियामनि क्वारेन्टाइन सेन्टारनिफ्राय हजाइनि मराजर, जयनगरनि साहिदुल आलम, नलबारिनि हामिदुल आहमेद आरो शाहजालाल आली मोना खारखुमालांदोंमोन। नाथाय मोन्नैबो जिल्लानि पुलिस बिफाना गोख्रों सिग्रोमनानै थांनाय हरावनो ओनसोलारिफोरनि मददआव क्वारेन्टाइननिफ्राय खारखुमानाय साथामबो कर'ना बेरामिफोरखौ हमनो हायो। बेनिनो साहिदुल आलमखौ हजाइनि जगिजान आदर्श देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। मख'नो गोनांदि खारखुमालांनाय कर'ना बेरामिखौ थाबैनो हमनो हाफिननायनि थाखाय सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया टुइट खालामनानै हजाइ पुलिस आरो नलबारि पुलिस बिफानखौ साबायखर बावदों। बबेखानि क्वारेन्टाइननिफ्राय खारखुमानाय कर'नाजों गाग्लोबजानाय बेरामिफोरनि सायाव आयेनारि राहा लागोन होननानैबो हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। बंग लैथोआव जागायजेननाय सुपार साइक्ल'न आम्फानआ घन्टायाव 180 किल'मिटार गोख्रैथिजों फैगासिनो दङ। बेनि थाखाय आसामावबो एलार्ट जारि खालामनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला काछार जिल्लायाव आम्फान साइक्ल'ननि एलार्ट होदों आरो जिल्ला बेंगिरि, एसडिअ, महकुमा बेंगिरि आरो गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरिमोनखौ सांग्रां जानानै थानो बिथोन होनाय जादों। सुपार साइक्ल'न आम्फानआ दिनै मोनाबिलिनि गेजेरावनो सोनाब बेंगल हाबफैनो हागौ होननानै मिथिनो हादों। बबेखानि आम्फाननिफ्राय रैखाथिनि थाखाय उरिष्या आरो बेंगलनिफ्राय खमैबो लाख सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जायगायाव शिफ्ट खालामनाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। रेलवे बिफाना फैगौ 1 जुननिफ्राय सानफ्रोमबो गं 200 नन एसि रेलगारि खारहोनो थि खालामदों। गंसे रायजोनिफ्राय गुबुन गंसे रायजोआव नांथानानै भुगिनांनाय लेबारफोरखौ थांनो हानायनि खाबुखौ नायनानै मिरु रेलवे बिफाना बे थांखिखौ लादों होननानै सुलुङाव बुंदों। मख'थावदि लकडाउननि थाखाय नांथाना थानाय लेबारफोरखौ गावबा गाव न' फारसे थांहोनो थाखाय रेलवे बिफाना श्रमिक स्पेशेल रेलगारि खारहोदोंमोनब्लाबो दासिमबो गोबां लेबारफोरा गावबा गाव न'आव थांनो हायाखै। क्वारेन्टाइन सेन्टाराव थानांनाय सासे सेंग्रानो नखरनि मानसिफोरा ओंखाम हैनो थांनानै कर'ना भाइरास सन्देरजादों। बे जाथाया जादों राजस्थाननि दंगपुराव। सुलुंनि बायदिब्ला क्वारेन्टाइन सेन्टाराव थानांनाय फिसाज्लाखौ अननानै न'निफ्राय बोथिसे ओंखाम लानानै थांदोंमोन टिफिनाव। क्वारेन्टाइन सेन्टारनि नेम खान्थिखौ सिफायनानै क्वारेन्टाइन जानाय मानसिफोरखौ लोगो हमनो मोनाब्लाबो नखरनि सा 6 सोद्रोमाया स्रोद थांनानै फिसाज्लाखौ लोगो हमनानै ओंखाम हैनायनि उनाव गासैबो कर'ना भाइरास सन्देरजायो। फेडारेशन अफ वेस्टार्न इन्डिया सिनेमा एमप्लयिज महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रि उद्धव ठाकरेनाव मुम्बाइ फिल्म इन्डास्ट्रिनि खामानिखौ जागायफिननो थाखाय आर'जलाइ होनानै गनायथि बिदों। मख'थावदि कर'ना भाइरास आरो लकडाउननि जुनै माखासे बिफानजों लोगोसे सावथुन मुलुगाबो गाज्रियै खहा जादों। फिल्म इन्डास्ट्रिनि खामानिखौ मावनो हायैनि थाखाय रांखान्थि बिथिङावबो गोहोम गोग्लैदों। जाउनाव सावथुन दिहुनगिरि, फावगिरि आरो सावथुन मुलुगजों लोब्बा गोनां गोबां मावफारियाफोरा रांखान्थियारि जेंनाजों भुगिनांदों।
गरखापुरनि सासे आबादारिया आबाद फोथाराव खनसेनो मा 90 जिबौ बुथारनायनि दायाव आयेननि साजा भुगिनांगोन। सुलुंनि बायदिब्ला गरखापुरनि अराजी बासदिलाव मंगलबार खालि मोननाय मा 90 जिबौ गोथैखौ पस्टमार्टामनि थाखाय दैथायदों हाग्रा बिफाना। पस्टमार्टामनि रिपर्टआ फैनायनि उनाव बुथारग्राया दायनिगिरि साजायाव केस जाबसिनगोन हाग्रा बिफाना। ओजोंहा आबाद फोथाराव बुथारजानाय जिबौआ मा 200निख्रुइबो बांसिन जागौमोन होननानै गामियारिफोरा बुंदों। जिबौखौ दैया थाग्रा आरो बिलोनिफ्राय फैनाय होननानै आन्दाज खालामदों हाग्रा बिफाना। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।